रायजो राजा नोंथांमोन ससियेल मिडियायाव फेसबुकआव जोंनि हारिनि भिडिअ'फोरखौ जोंनि हारिनि मानसियानो नायो। जोंनि हारिनि भिडिअ' क्रिएटरफोरनि भिडिअ'खौ जोंनि हारिनि मानसियानो नायो। आरो जोङो बेखौ नोजोर होयोब्ला जोङो फेसबुकखौ नोजोर होयोब्ला जोंनि हारिनि जोंनि लाइमोनफोरा फेसबुक बाहायनाय जोंनि जिथुनाखि हाबा जाखानाय उइमेन्सफोरा फेसबुक बाहायनाय दा बेखौ जोङो नोजोर होयोब्ला माने गासिबो नङा बिनि गेजेरावनो माखासे गेजेर गेजेर जोंनि गेजेराव माने माखासे माने बिशृंखला गाज्रि भिडिअ'फ्रा जोंनि गेजेराव फैबाय थायो माने थ' बेफोरखौ नोजोर होयोब्ला जोङो नुनो मोनो ओरैबायदि गाज्रि जाबाय दिनैनि दिनाव जोङो गावनि गथ'फोरखौ गावनि फिसाफोरखौ गावनि फिसाला फिसाजोफोरखौ माने फरायफुनाय लाइमोन गथ'फोरखौ माने फेसबुकखौ माने बाहायनो होजाला माने फेसबुकखौ जोङो बाहायनो होजाला ओरैबायदि गाज्रि जाबाय ओरैबायदि माने गाज्रि माने कल रेकर्डस खालामनानै हगारसै ओरैबायदि माने एकदम माने जायखौ जोङो खोनासंथावथारा माने नैबे आं नोंथांमोननि एसे ससे दामनानै होगोन दा नै जों बे आयदानि सायावनो जोङो सावरायनो गोनां गोबां बाथ्रा दं नैबे कल रेकर्डखौ नोंथांमोना एसे खोनासं ओरैबायदि माने समाजनि बेरेखा माने एन्टि ससियेल होनदों जायखौ जोङो समाजाव माखासे बेफोरबायदिया माने पजिटिभ नङा माने नेगेटिभसो लाबोयो माने आरो देरफुनाय लाइमोन गथ'फोरा नेगेटिभखौसो बांसिन माने एट्रेक्टिभ खालामो माने पजिटिभखौ मालाबाबो खालामनो नागिरा माने लाजियो पजिटिभखौ खिन्थु नेगेटिभ गाज्रि बुस्थुखौ थाबनो माने एट्रेक्ट खालामो माने बोगथाबो माने दा बेनिखायनो एन्टि ससियेल नै बेफोर माने जिथुनाखि लेंगुवेज जिथु वार्ड जि एसे बाहायदों थ' बियो जोबोद दुखुनांथावना आरोना दा बेराफारसेथिं जोङो नायबाय जोङो नुगासिनो दं सासेनि उनाव सासे सोरबा सासेया बायसान्स माने एनि मिस्टेक माने बोरैबा गोरोन्थियाव बेखौ माने भिडिअ लिक आउट जादों होननानै जोङो साननानै लानो हायो नाथाय बेबादि नङा दिनै सोरबा सासेया दख'ना खुनानै देखायदोंब्ला जोंनि बर' सिख्लायानो जा हाबा जानायानो जा बर' आइजो हिनजाव मानसिया दिनै सोरबा दख'ना खुनानै देखायदोंब्ला थ' बेखौनो फल' खालामनाय नुगासिनो दं जोङो दिनै सासेनि उनाव साफा बारायलांनायखौ जों नुनो मोनगासिनो दं माने ससियेल मिडियायाव गावनि माने भिडिअ'खौ केमेराखौ अन खालामनानै गावनि ड्रेसखौ गावनि खुनानै देखायनाय नैबेबायदि माने मोनसे बिसिंखला मोनसे लासिंसिं लाजिथावना मोनसे अदृश्य नुथाय बेफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो दं दा बियो खोब लासिंसिं जोंनि बर' हारिनि थाखाय बर' समाजनि थाखाय थ' बेफोरखौ जोङो एभयड खालामनांगौ नागारनांगौ माने थ' बेफोरो जोंनि इयुन जेनेरेसननि थाखाय थ' बिराद खैफोद गोनां जागोन बेखौ नों आंहा सानस्लाबनो हानाय नङा सानसे बे लामाजोंनो साफ्रोमबो गथ'फोरा आगान होयोब्ला जोंनि लाइमोनफ्रा आगान सुरोब्ला जोंनि इयुन भबिसतआ मा जागोन थ' गोबां साननो गोनां आरोना थ' आरो बेजों लोगोसे जों नुनो मोनबाय दा जों बे समाव ओरैबायदि नुनो मोनगासिनो दं माने थ' आरो फारसेयाथ' जोंनि हाबा जाखानाय हिनजाव खारनायाथ' आरो एकदम माने बेथ' माने माबासै माने एकदम कमन मोनसे हारिनि मोनसे बर' हारिनि मोनसे कमन माने मोनसे मा होनो बिदिखौ जाफ्लेबाय थानाय जिथुनाखि जायखौ माने जेसेबां हमब्लाबो जेसेबां बादा होब्लाबो जेसेबां माब्लाबो माने बेखौ दिनै होबथानो हायाखै माने मासनि गेजेराव ओंखारबायानो थायो माने जाबायानो थायो थ' जों बेखौ नुनो मोनगासिनो दं दा बेफोरबायदि जिथुनाखि बे जाथायाबो दिनै सोरबा गथ' सानै गोनां खारदों सोरबा गथ' सानै गोनां हौवा खारदों माने हाबा जाखानाय हिनजाव गोनांजों हिनजाव गोनां हौवा गोनांजों हौवा गोनां नङा होमबा नैबेबायदि खारनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दं जायनि जाहोनाव आरो बिनि गेजेरावबो बेफोरबायदि गेजेरावबो सोरबा दाखालि बावै नोंथांमोना बेखौ नुनो मोनबाय जिथुनाखि गोसो थोलायनाय
थासेयावबो मोजां मोनलायनाय थासेयावबो दिनै गोसो थोनाय हौवासाया फोरमायनाय बायदिब्ला बे हिन्जावसाया माने बै जिथुनाखि हौवा गोनां मानसिनि भिडिअ जिथुनाखि भाइरेल जिथुनाखि गाज्रि भिडिअ जिथुनाखि गाज्रि भाइरेल भिडिअ बेखौ माने दाननो खाबु खालामनासो थांदोंमोन होनना बुंदोंमोन हौवासाया बुंनाय बायदिबा जायखौ जोङो बयफ्रेन्ड होननानै बुंदों डिटेल्स खोथाखौ फोरमायफैनाय बायदिब्ला आरो बयफ्रेन्डनिफ्राय जोङो मोनथिनाय बायदिब्ला थ' बे हौवानाव माने गाज्रि खामानि मावाखै माने बे भिडिअखौसो दाननो थांदोंमोन थिग बेबायदि आरो थ' बेयाव थ' बिनिफ्राय जोङो नैबे जिथुनाखि जाय मानसिनि हौवानि जि बिसिया सोंदोंमोन आं बिनि बिसि होनना बुंनायाव आं सिनायानो आं हिन्जाव दं होननानै मोनथियानो दा बेयो माने गोरोबलायाखै आरो मेटसिं जायाखै जायनि जाहोनाव बेयाव जोङो माबा मोनसे गरबर दङ बेयाव माने बिथोरिया माने इन्टारनेल इसिङारि माखासे थाखोमानाय बाथ्रा दं थ' नैबेफोरबायदि जाथायाबो जोंनि गेजेराव सोलिबाय थादों थ' जेसेबां हायो आरो वार्ड लेंगुवेज गाज्रि सोदोब बाहायनाय ससियेल मिडियायाव भिडिअ गाज्रि सोदोब बाहायनाय ओरैनो रिल्स बानायगोन रिल्स बानायनायनि गेजेरजोंनो गाज्रि सोदोब बाहायलांनाय जाय सोदोबखौ जोङो बाहायनो मोना बा बाहायनायाव गावनि मान सन्माना खहा जायो लासिंसिं जायो थ' बैफोरबायदि सोदोबखौबो बाहायनायखौ जों नुनो मोनो थ' माने ओरैबायदि जाबाय लास्ट पइन्टआव इन्डिङाव जाहैबाय माने फेसबुकखौ जोङो मा खालामबाय जोंनि उन्दै गथ'फोरखौ दा फेसबुक जिथुनाखि एप्स बे सफ्टवेयारखौनो माने इनस्टल खालामनानै होनो बिराद गोब्राबसै माने नायनो आरो ज'थ' नायजाखाला माने ज' नों स्क्रल आप खालामनाय लोगो गाज्रि भिडिअ फैखागोनानो माने बेनिखायनो थ' बिराद माने गाज्रि जादों गोबां साननो गोनां जादों थ' बियो मोजां माने शुभ लक्षन मोनसे इसारा नङा जोबोद गाज्रि दुखुनांथावना जोबनायाव खावलायबाय जाहाथे बेफोरनिफ्राय एभयड जायो एसे एरायो जाहाथे ससियेल मिडियाखौ बर' हारिनि हिसाबै एसे जाहाथे साफ्रोमबो बेक्ति बाहायग्राफ्रा एसे फोसाबनो नाजायो गोजोन्थों थेंक इउ